Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलखौ बरायना हरबाय। थ' दायो मोनाबाय जोङो दसे बाहेरायाव बेरायनो थांनायदों दङ बिनानाव बिथां बर'आ गामसाजों रेडि सानदोंमोन आङो बाट लांफायानो जोंना ओमफ्राय जोङो ओंखारलांगोनसो ओमफ्राय अबाव थांगोन बेबो थिग जाथ'वाखै बाट थांग्रोनोसै ओमफ्राय आरो नोंथांमोननोबो देखायनोसै जों अबाव थाङो थ' दायो जों स्कुटिजोंसो थांगोन आरोना ओमफ्राय बिराद गरम ना ओमफ्राय स्कुटिजों थांसै ओमफ्राय ओइथ' माबा फुजा नायनो थांनाय बायदि मान मोनायावसो थांनो ओंखारो नामा जल्दि थ' बहुद गोबावनि उनाव माने बहुद गोबाव माने लाइफआव माने फार्स्ट टाइम बिदिहाय स्कुटिजों हासबेन्डजों बेरायनाय आरोना मोनाबिलियाव आं बारा मोनाबिलियाव बेरायफेरनो मोनासै दिनैसिम थ' बेयो नलबारि निउ ब्रिज जोंनि सायाव फैबाय ओमफ्राय जों दाहाय थांगासिनो बिशाल मार्केट मोनफैबाय दायो बिशाल मार्केट थ' हाबना नायनोसै मा लानाय जायो लानो गोनांथ' जेबो दा मा लागोन जों दा बिशालाव मोनफैबाय ओमफ्राय आं थाइसेबो बिशालाव आलासिनो बिशालाव फैसा थाइसेबो गैया फैसा थाबायनो जोङो थानाय अबस्था बिन जाना दं गाव दं आंखौ पसन्द जादों थारमाने ना खिन्थु आं दिनै थाइसेबो फैसा लायालासिनो फैदों बिशालाव फैसा थाइसेबो गैया होनबाबो गिदिंफैदों भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये मतलब कुछ भी फैसाया मालानो हाफपेन नायदिसो हाफपेन जोंखो गाइस जोङो बिशालाव फैनायनि मेन टारगेटआ जाबाय गुसु माबा होबाय थायोना सिबाय थायोनायनि थाखाय फैदों बायनायाथ' जों जेबो बायखाथारा थान्दा जानोसो फैदों जों बेयाव एसे दसजन मानसिनि ओंखाम संजानाय थोरसि माबानो गैया साराया गैयाने खामानि गैया होमबा सरुमानो 10 जन मानसिनि ओंखाम संजानाय साराय नांगोनो मोनगोन दा आं केक बानायग्रा जासिगोन नङाना केक बानायग्रा जासिगोन नालाय बेखौ नांगौ आं दा जाय केक नांगौ बार्थडे केक आं अर्डार खालामनानै रायजासिगोन मिथिना बायनो होनो हाया नोंनि खानाय दांनायखौ सोरबा लांनांगौ नायखौ लांनांगौ गाइस आंनो 30 थाखानि बुस्थुखौ बिदोंमोन बेखौनो होआनो बे आं दामि बुस्थुबो बियाखै नैयाव 30 थाखाल' अनलि 30 थाखाल' लाना दे जल्दि खोमसिबाय लोगोफोरनो उल्टा दायो जोङो मेडिकेलाव थांगासिनो खोनादोंना खोनायाखै मिथियाखै भइसखौ मेडिकेलाव थांगासिनो मेडिकेलाव आब' सासे डेलिभारि प्रेगनेन्ट
थ' दायो जोङो नलबारि मेडिकेल सारथि मेडिकेल बेहाय मोनफैबाय आरोना बेयाव माने आयं मोनानि बाजिखौ लाबोदोंनो थ' जोंबो नलबारियावनो थाखानायखाय खबर लानो होननानै हाबबाय दायो बाजिखौ माने सिजारिं केसाव मा सोबाय आरोना ओमफ्राय जोङो गासिबो नेगासिनो बिखि आइ दङ जोंहाथ' फेमिलियानो फैजोबदों आरोना बाबानि बाहेरे थ' नेगासिनो मा जायो नायलांदो नोंथांमोना जोबजासिम बेबिया गार्ल्स ना बय नोंथांमोना मिथिनो लुगैदो जानो हागौ थ' मिथिगोन जोबजासिम नाय फिसौला मोनबाय बिथाङा फिसौला बामुआनो जाखागोन र' गासैनो फोजोंसादो आरो नैबे निजोम दैमुआलाय मिथिदोंना मिथिया थ' दायो लोगोफोर जोङो न'आव थांग्रोनोसै आरोना ओमफ्राय आदा बाजियाहा बेबि मोनबाय बाबु सासे मोनबाय आरोना लोगोफोर थ' दायो हरनि नै 10 जाबाय आरोना जोङो न'आव थांफिनसै थ' मोजाङै जालांबाय थ' आरो उनाव मोजाङै थालांथोंसै थ' थांबाय थानोसै लोगोफोर बिराद हर जाबाय आरोना इखि गुमै दङ ओमफ्राय आइ दङ आइया माने फैना न'आव थांनानै आरो फैफिनगोन आरोना बेहाय आयंआ हारसिं जायो नालाय थ' लोगोफोर दायो मोनायाव एकदम हर जाबाय आरोना 10ता ओमफ्राय जोङो फैदोंमोन नै लाइट गैला ब्रिजआव बिराद बरियासो लाइटमोन खोमसि जाबाय दाना खोमसिबाबो बुंलांबाय दानि सम ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै न'आवहाय ओमफ्राय जों फैदोंमोन बिसालाव फैनो होनना फैयाखैमोन बेरायनो ओंखारबोबाय ओमफ्राय बिसालाव हाबबाय हाबनायनि उनावहाय बिसालाव थाबाय थानाय टाइमावनो आयं मोनानि आदानि फन फैबाय आरोना बाजिखौ लाबोदोंनो मेडिकेलाव होननानै ओमफ्राय जोंबो खबर लाबाय ओमफ्राय मेडिकेलाव थांखाबाय आरोना ओमफ्राय बेबि मोनबाय आदा बाजिया हौवासा थ' दायो जोङो न'आव थांबाय थानोसै लोगोफोर हरनि 10ता जालांबाय आरोना दा ओमफ्राय मेगनफोरा एकदम रोसो बोगासिनो ओमफ्राय ब्लग बिदि बानायला आरोना दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नेनानै थागोन होनना आसा खालामबाय थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बिथाङाबो उनाव थाबाय